सोरजिगिरि आफा इसोरा बाख्नायजाथों। प्रेज द लर्ड, हालेलुया। नैथियाव आं नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गोथार बाइबेलनि बिसय फोरमायनो आं हास्थायदों। जों अरायसम जों खोनायो बाइबेल होननानै, नाथायब्ला जोंनि बिसेसकरि बर'फोरा गोथार बाइबेलनि जागायजेननाय बेखौ सोर लिरामोन, बे बहानिफ्राय फैखो आरो बोरै बाइबेलनि मुङामोनखौ बिनि सोमोन्दै गोबाङानो मोनथिया। बेनिखायनो आं दिनै बे बाथ्राखौ एसेब्लाबो फोरमायनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां सुंद'यै आरज खालामो। बेनिखायनो जों गासिबो मेगन मेसेबगोन। आं आरज खालामदों। बासायग्रा फोरबो जिसु, नोंखौ हामबाय होनदों। मानोना आफा नों बे मोजां समखौ होबाय। नों फै नोंनि गोथार जिउखौ, नोंनि बोलोखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङैनो आफा जों लानानै दिनैनि बे भिडिअखौ नोंनि मानसिफोरनि सिगाङाव जों बुजिलायनो मोनथिलायनो नों जोंनो फोरोंबावदो। आफा इसोर नोंनि अननाय, नोंनि गियान बुद्धिफोरखौ आफा जोंनि गेजेरावहाय गोथार जिउ नोंनि थाजाबनायखौ जोंजों लोगोसे लादो आरो नों बुंदो। बे आरजखौ फोथायनानै बासायग्रा फोरबो जिसुनि मुङै आं बियो, आमेन। प्रेज द लर्ड। फै जों अब्ला जोंनि भिडिअखौ जों स्टार्ट खालामदिनि। अनजाग्राफोर, बाइबेल सोदोबा इउनानि राव बिब्लियस सोदोबनिफ्राय लानाय जादों। बिब्लियस सोदोबनि ओंथियानो जाहैबाय लेखा एबा बिजाब। बे बिजाबा गासै 66 लेखाजों दाजानाय गांसे आबुं बिजाब, जायखौ जों बाइबेल होननानै जों मिथिगौ। बाइबेलखौ जों मोननै खोन्दोआव जों राननाय नुनो मोनो। बेनो जाहैबाय गोजाम रदाय आरो गोदान रदाय, जायखौ जों इंलिसाव अल्ड टेस्टामेन्ट आरो निउ टेस्टामेन्ट होननानै बुङो। बे बाइबेलखौ लिरनो गासै 1900 बोसोर सम नांगौ जादोंमोन। गोजाम रदायखौ लिरनो थाखाय 1500 बोसोर सम नांदों आरो गोदान रदायखौ लिरनो थाखाय 100 बोसोर सम नांगौ जादों। बिखौ 40 नाबिफोर आरो 10 सुनि लेंफोरा गोथार जिउनि साग्लोबनायजों लिरदोंमोन। बिखौ बुहुमनि आलदा आलदा जायगायाव थानानै लिरनाय जादोंमोन, जेरै एसिया, आफ्रिका आरो इउरप हादोरफोराव। गिबियाव गोजाम रदायखौ इउनानि आरो आरामी भाषायाव लिरनाय जादोंमोन। गोदान रदायखौ इउनानि भाषायाव लिरनाय जादोंमोन। गोजाम रदायाव गासै 39 लेखा दङ आरो गोदान रदायाव गासै 27 लेखा दङ। गासैखौ नायोब्ला जों 66 लेखा जों बाइबेलाव नुनो मोनो। गोजाम रदायाव गासै 929 बालाबफोर आरो गोदान रदायाव गासै 260 बालाबफोर दङ। गासै 1189 बालाबफोर दङ। आरोबाव गोजाम रदायाव 23214 बोसोन सिरिफोर आरो गोदान रदायाव 7959 बोसोन सिरिफोरखौ जों नुनो मोनो। गासै 31173 बोसोन सिरिफोर बाइबेलाव दङ। 1948 मायथाइयाव हुकु मुंनि सासे मानसिया बेखौ बालाबाव लिरदोंमोन आरो 1551 मायथाइयाव रबार्ट स्टिफेन मुंनि सासे मानसिया बेखौ बोसोन सिरियाव लिरदों। दासिमहालागै बुहुमनि 1200 रावाव भाषायाव बाइबेला लिरजाखांबाय। मोनथिनानै लादो, जोंनि हिन्दी रावाव उइलियाम केरि होननाय सासे मानसिया बाइबेलखौ ट्रेन्सलेट खालामदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, अब्ला जों दिनै मोनथिनो मोनबाय गोथार बाइबेलनि गुदि बाथ्राफोरखौ। बेयो बोरै जोनोम मोनदोंमोन, सोर लिरदोंमोन, साबेसे मानसिफोरा लिरदोंमोन आरो बबे बबे जायगायाव लिरदोंमोन, बेसे खोन्दो दङ, बेसे बालाब दङ, बेसे सिरि दङ। आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरदों, मानोना नोंथांमोना बेसेन गोनां समखौ होनानै बे भिडिअखौ दसे सम नायबाय आरो सोलोंबाय। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। इसोरनि गोथार बाथ्रायाव ओरैबायदि लिरनाय दङ, गांनैनि तिमथि 3 बालाब 16 सिरियाव ओरैबायदि लिरदों, मोनफ्रोमबो शास्त्रआ, मोनफ्रोमबो बचना इसोरनि गोसो बायदि लिरजाबाय आरो बियो फोरोंनो, उपदेश होनो, गेबें खालामनो, फोसाबना लानो आरो धोरोमिया जानो
शिक्षा होनो थाखाय फोरोंनो थाखाय मुलाम्फा गोनां होननानै बुंदों। स' नोंथांमोना दिनै बाइबेलनि गुदि बाथ्राखौ दिनै सोलोंनो हाबाय आं आसा खालामदों। नोंथांमोनखौ जोबोर जोबोर साबायखर। आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों अन्नानै लाइक आरो फल' खालाम, जाहाथे नोंथांमोननि बेबायदि थुलुंगा मोननानै सापर्टखौ मोननानै इयुनफ्राव आरोबाव इसोरनि बाथ्राफोरखौ सुंद'यैब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हानाय बायदि इसोरा नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बोर होथोंसै। लोगो मोनबावो नेक्स्ट भिडिअफ्राव। अब्लासिम नोंथांमोना देहा गोग्गोयै थादो आरो बिसेसकरि आत्माखौ सामलायनानै लाखिदो, जाहाथे पापआव दा गोग्लैथोंसै। इसोरा नोंथांमोन साफ्रोम नायग्रा आरो खोनासंग्राफोरखौ बोर होबावथोंसै। खुलुमबाय। प्रेज द लर्ड। हालेलुया।